Hello everybody, खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो बयनिसिमबो बे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो बे बोसोरा गाहामै गाहाम थाङो आरो जोङो जिउआव जाफुंसार जानो हायो। दिनै बे भिडिअआव आङो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव एबा मोनसे मन्दिराव। बेयो गुवाहाटीयावनो दङ, गुवाहाटीनि जेनेबा जोंनि खाथिखैनो दङ, बेनिखायनो आं बेयाव दिनै थांनो नागिरदों। बे मन्दिरा बारा फेमास नङा, नोंथांमोना खायसेया मिथिनो हागौ एबा खायसेया मिथियाबो जानो हागौ आरो जायफोरा जेनेबा गुवाहाटीयाव दङ बिथांमोना मिथिनो हागौ आरोना, अब्लाबो माने इमान फेमास नङा। जायखिजाया आं दिनै बे जायगायावनो थांनो नागिरदों आरो बे नोंथांमोनखौ आंजों लोगोसे आं लांफानो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बे जार्नियाव माने जार्निथ' नङा, गोजानद्राय नालाय थाबायना थांगोन आं आरो बेयाव आंजों थांफागोन आंनि सेराव, माने आं हारसिं आरोना, माने आंनि सायाजों आंजों थांगोन थारमाने आंनि सेर'जों। जायखिजाया आं ओंखारग्रोनोसै, बेनि उनाव थांनोसै। दा आङो ओंखारखांबाय, माने रेडि जाखांबाय। बेनि उनाव दा आं जेराव थांगोन बे जायगाया एसे गोजौ गाखोनांगौ हाजो बायदि। अनलि डिफारेन्सआ जाहैबाय बेनिनो लामाया मोजां बा पिच लामा। दा बेयाव थांनायनि थाखायथ' आंनो गोबां इनारजि नांगोन, बेनि थाखायनो आङो मोनसे जुस लोंलांनोसै, आपेलनि जुस। बेखौ लोंनानै एसे इनारजिखौ लानानै थांनोसै आं। जागायबायानो गाखोनाया। गोजौ लामाया जागायबायानो, नै दा थांगासिनो। जाम्पार गाननाया गरमसो जासिगोन नामाथाय, नायनोसै। जायखिजाया आङो जुथाखौ स्पर्ट्स शुज गानखादो, सेगानिखौ, माने खारग्रा जुथा। गोजान मोनसे लामा दं, ओइजा थांनांगौ जों। आंनिया माने 4K जो शुट खालामबाथाय स्टेबलाइजेसन बारा जाया, बेनिखायनो आं 30 FPS 1080p जों शुट खालामदों। आं बेखौ दाखालिसो मिथिदों, आंबो 4K जों जायो सानदोंमोन आं, खिन्थु जाया 4K जों। 30 FPS बा 60 FPS जोंबासो स्टेबलाइजेसन जायो। दाखालि चौकियाव थांनायावसो मिथिदों आंबो। बे न'खौ जोबोद समायना नुयो आं। मा होनो बिदिखौ, इउर'पियान मडेल नामा, मोजां नुयो आरोना। मोनहैसिगोन। दा जाबाय समा 3:30 रिंगा आरो आं दा थांगासिनो नवग्रह टेम्पोलाव। एसे नायना फैनोसै आरो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै। बे जाबाय गुवाहाटी सिटी। दा आङो बे लामाजों थांनोसै।
बेनो जाहैबाय मन्दिरा। Monkeys and monkeys. दा थांफिनसै दासान्दि बेयाव बारा मानसि गैया मानोना दा मोनाबिलि जाथ'वाखै दा मोनाबिलि जाबाथाय मानसिफोरा गोबां फैयो बा गोबां मानसि जायो दा आं बेनिखायनो थाब फैखादों माने बारा मानसि लोगो मोनि बायदिनो आरो आं खुलुमना फैयासै मानोना हारसिं बोरैबा मोनोना थांनो खुलुमनो आरो आं बारा इदि नङा माब्लाबा लोगोजों फैबाथाय खुलुमसिगोन दा थांसै आं बेयाव आधा घन्टाल' थानाय जाबाय बेनिफ्रायबो एसे नुहुरज्राङो बे मन्दिरखौ बेखायनो रं बैनो आरो बेयाव दङ इउर'पियान टाइपनि न' नुयो आरो बेयो मानि न' मिथिला हाफोरा गोजा गोजा दा बोजा थांबाथाय माने मा दं बरिया ओइ जाबाय बुरलुंबुथुर
आंनि जाम्पारावनो दङ इन्सपायाराव आइनाव जाहैबाय इन्डियाम एसआव जाहैबाय सालफार पिआव जाहैबाय फसफरास ओमफ्राय आइआव जाहैबाय आय'डिन आरो आरिआव जाहैबाय रेनियाम बे जाबाय केमिस्ट्रिनि फर्मुलास आं दा ओजा थांनाङा ओरैसो थांनांगौ आपेल जुइस लोंनानै लाब जादोंथ' आंहा मेङासैनो थांनायावबो मेङासै फैनायावबो मेङासै अबयसे खारनाय प्रेक्टिसा दंखायोमोन आंनि आगोलनो ओरैसै माने साननैसो फुटबल गेलेदोंमोन ना बेयावनो मार खारनाय जादोंमोन दा बेनिनो प्रेक्टिसा दं आरो एसे अबयसे दा खारथारिखाय मेंनो हागौ दा खारनाय जाबाथाय बे हाग्राखौ मोजां नुयोलै वालाव बरिया सिथाबनानै रज'यो मा होनोथाय बे लामायाव सोरबा लोंनानै बा फेनानै थाबायनांगौबा सेसलै गोजा मबाइल गलङाव मा खालामगोन नोंसोर रुमथ' मोनबायमोन नाथाय रुम मोननायनि सिगां साहा कापसे लोंनोसै अब्ला लोगोफोर आं साहा लोंखांनानै दा न'आव फैबाय माने रुम फैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे आं दिनै बे भिडिअखौ फोजोबनो सानबाय बारा गोलाव खालामनाय जायासै भिडिअखौबो आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनगोन ओमफ्राय जि खालामनो गोसो खालामदो नोंथांमोना अब्ला बयनिसिम गोजोनथों एन्ड गुड बाय